बाथ्रा मोनगिरि जोंनि बिहामजोफोरखौ आइजोफोरखौ माबा 6 मास जास्लाबि गावनि गथ'खौनो गारनानै जों बायदि थाखा गोनांजों खारफालांनाय ओरैजाय खोनायो आरोखि। गेजेर बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 27थि बोसोरसालिया जथुम्मा बे जथुम्माजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै दख'रानि गेजेराव थांनाय 2022 मायथाइनि HS आरो HLC आनजादाव टप 10 मोननो हानाय 10 फरायसाफोरखौ बरायनाय मोनसे हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारिजों लोगोसेनो फरायसाफोरजों सावरायनाय आरो गार्जेनफोरजों सावरायनाय बे मोनसे हाबाफारि लादों। दा बे हाबाफारियाव आंखौ जर'खा आलासि महरै लेंहरनानै फरायसा आरो गार्जेनफोरजों गोबां माने खोथा रायलायनो लेंहरनाय लेखा फैनानै बाहागो लाफैनानै आं खोब गोजोननाय मोनदों। मानोना नैबे गेजेर बिजनि दख'रा जि दुलाराय बर' फरायसा आफाद बे फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय जेसेबांखिनि माने गार्जेनफोर दं आरो फरायसाफोर दङ नैबे मोनानि गेजेरावब्लाबो दासिमहालागैबो थानानै जिखिनि आलासिफोरनि बिबुंथिखौ खोनासंबाय खोब मोजां मोनदों। थारैनो जोंनि गार्जेन आरो फरायसाफोरा बेबायदि माने थानानै बाहागो लानायाव जोंबो थुलुंगा मोनदों आरो बे हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि फंबाय निलुत कुमार ब्रह्म बिथाङाबो बाहागो लादों। बाहागो लानानै बिथाङाबो खोब मोजां बाथ्रा बुंबाय। जों बेखौनो आसा खालामगोन बे जोंनि बुंनायनिफ्राय निस्सय जोंनि फरायसाफोर आरो गार्जेनफ्रा माबा मोनसे बुजिनो हादों आरो बुजिनानै इयुनाव गावबा गावनि फिसाखौ बा फरायसाफ्रा गावबा गावखौनो साफा राफोद सुबुं महरै गायसननायाव जाहाथे गोसो होयो। दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन समावहाय बियो कनफारेन्सनि गेजेरजोंनो जा एबा बड'फा सोलायनाय गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजोंनो जा जोंनि लाइमोनफोरखौ लानानै आरो बिमाफोरखौ लानानै गुबुन बिथिङाव सांग्रांथि होबोबाय थादों। एखनब्ला इडुकेसननि सायाव, एखनब्ला जोंनि सामाजिक बिथिंनि सायाव, एखनब्ला जोंनि गार्जेनफोर जोंनि लाइमोनफोरखौ जिहेथु जोंनि लाइमोनफ्रा आथिखालाव थाब माने बांसिनै माने निसा जाथियजों गफबदों। दा बेफोरखौ लानानै सांग्रांथि फोसावबोबाय थादों। दा बेफोरबायदि हाबाफारियाव एखनब्ला आं हिसाबै बाहागो लाबाय थानो मोनदों। निस्सय दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय आरो जोंबायदि माखासे जायफोरा फुंखा सुबुं महरै बाहागो लादों दा बिथांमोननि नाजानायनि गेजेरजों थारैनो जुदि जोंनि गथ'फोरनि गेजेरावहाय माबा मोनसे मोजां सोलायनाय फैदोंबा बे खोब गोग्गाथाव, बे खोब मोजांनि बाथ्रा होननानै आं सानदों।